सौफैलायगौ बर'नि आंगो फोरबो रंजालि बैसागु। दाउ खौवौ गाबनायजों बिफांनि बिलाइ खिलिनायजों हांख्रायहरहांबाय रंजालि बैसागु। बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदि बावखुंग्रि फोरबोखौ खुंफुंनो खालारखौ फोसावबाय। 12, 13 आरो 14 एप्रिलाव रंजालि बैसागुखौ बरायनायजों रंगिना संगिनायै खुंफुंगोन बावखुंग्रि फोरबो। एप्रिल मासनि 12, 13, 14 जोंहा बावखुंग्रि फेस्टिभेला मोजाङैनो मोजां जागोन। गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनायजों लोगोसे बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोआ सौफैलायबाय। फैगौ एप्रिल दाननि 12, 13 आरो 14 अक्ट'आव बावखुंग्रि फोरबोखौ जोबोद मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारासै होनना फोरमायो बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादनि मासिगिरि बावखुंग्रि बिटिसि बियाबनि एमसिएलए दनेश्वर गयारिया। क'क्राझार सहरनि साखाथि हरिनागरियाव थानाय बावखुंग्रि हाजोनि नामादानियाव गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ खुंफुंनाय जागोन होननानै खौरां मेलनि गेजेरजों एमसिएलए दनेश्वर गयारिया गुवारै मिथिहोयो। प्रथमावनो आं नोंथांमोनखौ प्रेस मिडियाखौ धन्यबाद होबाय। जोंहा फैबाय थानाय जे एप्रिल मासनि 12, 13, 14 जोंहा बावखुंग्रि फेस्टिभेला मोजाङैनो मोजां जागोन, एखेबारे मोजाङै जाथारगोन। बेनिखायनो आं बयखौबो खावलायबाय जोंनि बावखुंग्रि फेस्टिभेलाव बयबो फैनानै पार्टिसिपेट खालामो आरो हाजो गाखोनाय कम्पिटिसन, गिला गेलेनाय कम्पिटिसन, मोसानाय कम्पिटिसन, माने खमलायनाय कम्पिटिसन, बेवहाय बयखौबो आंनि गेलेगिरि बिथांमोनखौ बयखौबो खावलायबाय आरो पार्टिसिपेट खालामनानै प्राइज लांनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय। जिखुनु 12निफ्राय जागायनानै 14 तारिखआव जोबगोन बे मेलायाव जाहाथे जोंहा 14 तारिखआवथ' लाख लाख मानसि जाखायो, देग्लायबो लाख लाख मानसि फैगोन आरो जों बेवहाय बे खुंनो थाखाय गोबां जोंनि आलासि बिथांमोनखौ लेंहरदों आरो बिथांमोना 12 तारिखनिफ्रायनो पार्टिसिपेट खालामगोन। हारिमुवारि आयदाबो थागोन नामा लोगो? बैसागु मोसानाय बेनि बादायलायनाय थागोन आरो बे बादायलायनायखौ जों अलरेडि दिनैनिफ्राय एनाउन्स खालामबाय। सोरबाबो बादायारि दंबा बैसागु मोसानाय बादायारि खालामनो फैनो हागोन 13 तारिखआव। बान्था होगोन, बान्थाखौ होगोन जों। हिल ट्रेकिंनि जिहेतु बान्था बेयो देग्लाय माबायदि थागोन? बेयो 50,000निफ्राय आरो 25,000 जायो। फार्स्ट प्राइजआ 50,000। जोङो आवगायाव 1 लाख होदोंमोन, खिन्थु थांनाय जे बिटिआर गभर्नमेन्टआ 50,000 होदों, जों देग्लायबो 50,000खौ होनो थाखाय आखायाव लादों। बेथ' बोसोरफ्रोमबो बर'नि ट्रेडिसनेल जानाय ओंख्रिनि मोनसे कम्पिटिसन। बेथ' थाखागोन। अमा सावनाय, दाउ सावनाय, ओंख्रि जानाय, नारजि ओंख्रि मोनजानाय, बेफोर थाखाजोबगोन गासिबो। प्रिपेरेसना माबायदि सोलिनानै दं? प्रिपेरेसना जागासिनो दं, दाख्लैबो जागासिनो दं। आं दिनैबो नायबावगोन आरो जाबाय थागोन, मोजां जाथारगोन। मा खावलायहरनो सानो सार नोंथाङा? आं बेनि नोंथांमोननि गेजेरजों खावलायनो लुबैदों जेन बयबो बे बावखुंग्रि फेस्टिभेलाव गावनि गाव लाइफ भट होखांनानै एन्जयमेन्ट खालामनो आरो बावखुंग्रि हाजोखौ नायनो बयबो फैयो आरो बावहाय मोनसे धर्म स्थान हिसाबै बयबो नुजाफैयो। जोंहा गासिबो जोंनि हारि बिभिन्न जाथि जनगोष्ठीखौ आं खावलायबाय जों बावहाय फैनानै जाहाथे गावबागाव लाइफआव एन्जयमेन्ट खालामफैनो हायो। थेवबो हाजो गाखोनाय बादायलायनायाव बबे बबे जायगानिफ्राय? बे हाजो गाखोनाय बादायलायनायाव गोबां जायगानि, जोंनि आसामल' नङा, गोबां जायगानि, हिमाचल, जोंहा काश्मीर गासिबो जायगानिफ्राय फैयो, आसामनिफ्राय पार्टिसिपेट खालामो। जाय देरहायो बेनो जोंनि थाखाय उइनार।